दार मासनि बिगुर सिख्लाफ्रालाय आंखौलाय मानो गोसो थोआब्रा खम आसा थागोनलै बे सेंग्रा समाव गोसोथोलायनो मोनाबा ना गोजौनि सार मेडाम मोनासो लिरना हरनो बावबाय नामाब्रा ना गोदो बिफाफ्रासो एक्सफोरखौनो बुरजासो गारबोथारदों नामा ओइ दन्दा बेनिखायनो दा फिसालाफ्रासो आन्दायहैलाय लांबाय दन्दा मा जागोनलै ओइ दन्दा बारा थिगबो गैयालै बे बिगुर बोरायजों बे फाग्ला गथ'आलाय मा खोमा थानानैबो खोनाय बायदिब्रा मा खायदा बाहायब्लालाय आंलाय हिनजाव मोनबावगोनब्रा हाब बे बिगुर गथ'आलाय मा नायदावबाय थाखोब्रा मा फाग्लाखौ नायदावबाय थाखोब्रा बिलाय ना दाउथु बाहाफोरसो दंलाबायो नामाब्रा माथो जेबोआनो गैया मा बुस्थुखौ नायदावबाय थाखो बे बिगुर गथ'आलाय थाइट दन्दा आया आफा नों बे एफा गिदिर हाग्रायाव माबोरै फैखो आइया बिगुरनि फिसाया डाइलगसो मारिबावदों बोरलाय बेखौ नोंलाय आंना बिगुर गथ' हाल्थुस रायलायबावदों आंजों साल्ला आया आफा मा जालाबायखोब्रा दासो उसाव फैदों बे साराय सुनो थिननायखौ मानो सुवाखै नोंलाय हिनजावबो लाबोनो साला हिनजावखौ जानला मोनला मोनालै आफा आजिखालि बाइक गोनांफ्रासो हिनजाव मोनो जोंनि थाखाय हिनजावानो गैया होनजायो आफा गावहा बाइकबो बायना होआ नालाय बे बाइक गोनांफ्राल' हिनजाव मोनो नामा अबाव मोनो बाइकखौ अबाव मोनो बै सकनि सिंग्रा फांग्रायाव मोनो नामा बाइकखौ बे बिगुर बोरायजों रायलायबाय थाबा खर'फ्रासो गरम जागोनलै आंना सारायखौ सुइसै आं सबदां बादां जाथ्राबा बैबिनि हौवा गानना खारबोनाय हिनजावखौसो होफैगारगोन आं बिगुरनो मा फाग्ला बिफाब्रा बेलाय गावबो लाया आरो आंखौबो गोदान लानो चान्स होआ गामियाव बुङो आंखौ मानसिफोरा दन्दा फाख्रा सोरबा अननायजों गाबज्रिबायो लाफा दुगा मोननायाथ' मोनबायलै लाखौ हायै गोबां नाम फाग्ला बावगारलायनाय अरिजिनालसो गावनि नाम नाथाय बिसोर दुखुआ रावबो आंखौ सोंग्रा गैया हेलौ आंनि बाबु सना ओंखाम जाबाय नामा सोरबा बुंनायखाय आथिखालनि सिख्लाफोरा मटर गारि गोनांजोंसो बासताबोलै जाम्बालाय बे रावखौ खोनानानै ओरैबायदि दुखु मोनबाय जि सानसे थारला आङो खाफाल हमना सानबाय बायबाय बेफोरबायदि एफा बुरजा गारि बायनो हागौलायनाय गांलाब थाखाखौलाय आंलाय बहा मोनगोनब्रा मोना नङा मोनबायबो मोननायालाय मोनसे राहा बिखुंसानि गस्ला खामना जिगुलायनाय हाजिरा जि मावबाय आंबो दाना जिखि जाया जादोला बायथारगोनलां सालायखोन्दा सेकेन्ड हेन्ड लाबो होनना न' फाग्ला दाना बेबो जाफुंदिया नाना जानो थांखु बिलाइखौनो माथो बायनो थोआ सानफा एफा सानना बायना नुलायलांग्रा जाबाय सिमां मोनगोन मोना जाखो आंलाय बे जोनोम मोनसेयावलाय मालायफोरनि हिनजाव बायदि गावदांदां नायनो मोजां हाबाब सना बहा दंब्रा नोंलाय आंनि जानो गोनां खना खाफाल हमना थाबाय बायनायफोरखौ नुना सानसेखालि बिफा मिस्टार थरल' बसुमतारिया नागिरब्लाबो जाथारिनि गामि खाथि सेरनिनो हौवा गारना खारबोनाय हिनजावखौसो रायथियो आं लाया होननायनि न'आव आंखौ लाबोफिना खम गामसा गुगुलायनाय बारना जोब्बाय बायो Hey, aja bigur gua सोर बुजि रोंबावनोब्रा बे आंनि दुखुखौलाय थाखाब्लाबो गोदान माब्रै मोनो गुबुनफ्रालाय जोंफ्रालाय माथो दाबो सासेखौनो मोननो रोङा आसा खमसो खोमादांलै आं हिनजाव मोनगोना जि गाबबाय बायोलां माब्लाबाथ' सिरि एरसो खुमा बायना बारि सिंनि मोख्रा बारि साला बिगुर रेग' जानाय बे खाफाल मोनसेयावलाय हिनजाव मोननायनि बायगौआनो गैगारासो नामाब्रा ना सिगां स्कुल समनि गोसो बायनाय एक्सफ्रासो मन्त्रफोरसो मारि बायना हरबाय बायबाय नामाब्रा माथो फाग्ला मोना रावबो नायसनथाराब्रा साननायफ्रासो उल्टां फाल्टां जालायलांबाय बारा ओरैनोबा सफैथारबाय नै फुजा फाजनफ्रा हारसिं फाग्ला बायदि बोरै बेरायबावगोनब्रा एबार खिन्थु फुजानि सिगां गोसो थोनाय मोनाब्ला थाङालां लखरा मालायफोरनि नायनो जरा जोंफोर बायदिखौ ला जाम्बिफोर जोंफोर बायदिखौ थोरसि लथा सुनो बादोंबा